सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। जोंनि BPF आरो APPLनि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय, जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ। दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि UPPL आरो BPF मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, मेल मिटिं खुंबाय थानांगौ, जयनिं होनांगौ, गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस, पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ। दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन। आङो मिजिंथियो जोंनि UPPL आरो BPF हान्जानि गेजेराव जे सावरायनाय, बे सावरायनाया मोजां मोनसे फिथाइ थायगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों, बेयाव सोर MCLA जायो, सोर MLA जायो, सोर MP जायो, मन्त्रि जायो बे देरसिन बाथ्रा नङा। बेक्तिया देरसिन बाथ्रा नङा, जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा। जोंनि BPF आरो APPLनि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय, जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ। दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि UPPL आरो BPF मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, मेल मिटिं खुंबाय थानांगौ, जयनिं होनांगौ, गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस, पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ। दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन। आङो मिजिंथियो जोंनि UPPL आरो BPF हान्जानि गेजेराव जे सावरायनाय, बे सावरायनाया मोजां मोनसे फिथाइ थायगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों, बेयाव सोर MCLA जायो, सोर MLA जायो, सोर MP जायो, मन्त्रि जायो बे देरसिन बाथ्रा नङा। बेक्तिया देरसिन बाथ्रा नङा, जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन।
नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।